ओइ जोंदाव मा खालामदोंलै ओइ जिनिस माथो फै जिराय फै माथो खौरांमोन नोंथ' ओरैनो फैयालै जोंदाव एसे बेरायनो थांनि थौ न'आवलाय बेसे दंफां मुरा बायदि थाबाय थानो बेरायनो थाङोना बै थंगालिखौ लोगो मोननो थांनो है नङालै नङा आंखौ मिथियाखै सानदों आसोल गासिखौबो मिथिजोबखायो आं थगायनो दा सानखा बोरै मिन्थियोब्रा बोरै मिथियो गानजा सोबब्ला जेरै मोनामखायो बिबारा बारोब्ला सिखिरि बाखायो है फैदेरना थांसै ना नोंनो बिबोखौ खालामना होनांगौ थोद नाङालै आंनो बिदि बुंबा थांजानाय नङालै आंजों दे बुंला दे फैदो थांसै थोद फाग्ला थांगोन होद माथो जाखो गावसोराव फैदो बे साला जिमिया दाबो फैला दा जों दाउसो लोगो लाबोसिगोनलै बियो बैलाय नङालायनो आं जा सानदोंमोन बेनो जामारबायसो बे साला सैमाया आं सेलफि लानो सानबाय नै थांनोसैसो फान्दिक गेरलिया नै रायलायबावगोनबासो नोंजों आं आइया बे साला गावनो लिंहरबाय माथो जिमे बोरै मोनखो साला गावनो लिंहरबाय मा फाव जालायखो बेलाय र' नोंखौ दाहायसो मोनगोन आंजों गाव हांखौ लाबोफाबाय नालाय गावखौ हारसिं लिंहरदों मालाय माबा माबि सानाखैमोन बे माबा माबिब्रा थोद जाम्बा माबा माबिखौ मिथिया नोङो ए होद फैनो थांफिनसै फैदो थुदो बेवाइफोर बबाव थांनो मालानिफ्राय बेवाइफोर जालगोन नोंलाय आंखौ गोदाव सोराव थेख्लाख्लानो लाजिनोबो रोङा खोमा साला गाइखेर जानो हाथाय बायाखै खोमा बेनोसो हिनजाव नांगौ मोनफ्लांगोनसो आंजों बाराबाथाय जायाब्रा मानो थैबायलै दानाबा र'सो नों फैथोंल' बिथिं जाबायलै दानाबा रावबो नुवासै दे नुनायबा जारलायानो जाथारगौमोन सोर जाखो ए नोंसो मा खालामदों बेयावलाय नोंनि द्रामाखौनो नाहरबाय दंमोन आं ओइ मा सानदों नुजोबखाबाय नोंनि जोजा हरनायखौ है ओइ आसोल हिनजाव नांगौ ना दा माबायदि मोनदों नांगौ ना है नों खालि जावनायल' थोद माबायदि लोगोलै नों लोगोखौनो जावनायल' मोजां नङालै नों हिनजाव लाग्रा पकेटाव थाइसे फैसायानो गैया बुंबाबो लायाथ' हामदों
Khobla Mama nabo Jangan hablak nudang Bayau Obe bayau Bayau Obe bayau Bayau le abo bayau Obe bayau Salah biko Do kan thang tin dia Biar biar selain marpido Ro biko Salah salibra biar stop di sini. Aku begini ya, Do kan thang biko Biar aku lain teman Biar selain Oi salah salibar Mana kan biar musir biar lain No. Bukan itu semua hu tanam